नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे गासैनिसिमबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर ओमफ्राय दा आङो डाइरेक्टहाय माने मोनाबिलियावसो नोंथांमोनजों नुजाफैखाबाय आरोना ओमफ्राय दा देलाय मालायनो माने थियेटार नायनो थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामलांसै ओमफ्राय नोंथांमोन आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय सानावहाय जेबो ब्लग लानाय जायासै आरोना ओमफ्राय दा मोनाबिलि माने थाबायनानै थांबाय थादों आरोना बांद्राय गोजान नङा ओरैनो बेसा 8 मिनिट 6 मिनिटसो जागोन आरोना ओमफ्राय जों दा थाबायनानै थांबाय थादों आइ सिगाङावबो थांगुरबाय ओमफ्राय नै इयाव माने मोनानायजों बारा मोजांबो नुला नालाय ओंखायनो जों दा थाबायनानै थांबाय थाबाय दसेनो मोनहैगोन आरोना ओमफ्राय दा नायलांबाय थादों नोंथांमोना थियेटारनि नामा जाबाय आइराखि ओमफ्राय पाम्पुलिट सानाया ओमफ्राय दिनै लास्ट जाबाय आरोना ओमफ्राय मैया दाख्लैबो थांनाय जायासै ओमफ्राय दिनै लास्टआव थांसिगोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम नायलां अब्लाना माने थियेटारखौथ' देखायनो हानाय नङा मानो होनबा थियेटारखौ देखायनो हाया नालाय मानो होनबा बिथांमोना लस जागोन नालाय आंनि भिडिअनि गेजेरजों होयोब्ला ओंखायनो माने ओरैनो मानसिफोरखौनो देखायसिगोन आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो नै लोगोफोर जोङो दा थियेटाराव मोनफैबाय आरोना ओमफ्राय जोङो दा पाम्पुलिट फैसाखौ लोगो हमनो थांनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामनोसै मोजां नुबाय दासो दे आरो बुंलाया दे आङो दा बुरैनि मा होननांगौ जाखो दे लायै आं हालायबाय आब'आ जोंनि जायगायाव माने थियेटार देखायनो लाबोदों आरो ओमफ्राय जों दा बेखौ नायनो फैदों ओमफ्राय दिनै फाइनालि मोगथाङाव नुबाय आरो आब'खौ बिराद मोजां नांदों लोगो मोननानै दिनै बुरिनि एक्टिं दं नालाय ओंखायनो बांद्राय देलायाखै मोजाङैनो दंबो आब' एसे मोजां मोनखायो माने आंनि एक्स बयफ्रेन्डआ बेनो नुजादों माथो नोंखौ एसे लानोसै मानसिफोरा गैथारानो नै सेरफोरानो नांला नांजा लोगोफोर रावबोआनो गैया थियेटाराव मोनसे रावबो गैया दोनोमोन दे मानसिफोरखौ